खुलुमबाय आं उदांस्रि मुसाहारि बडलेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय। दिनै 29 अक्ट'बर 2024 नोंथांमोननो बडलेण्ड बुब्लिया दिनैनि साना मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि फारि बडलेण्ड बुब्लिया फोरमायगोन। दिनैनि सानखौ वर्ल्ड स्ट्रक डे महरै फालिनाय जायो। वर्ल्ड स्ट्रक डेआ मोनसे मुलुगनां हाबाफारि जाय बोसोरफ्रोमबो 29 अक्ट'बराव स्ट्रकनि सोमोन्दै सांग्रांथि लाबोनो आरो बेफोरनिफ्राय होबथानो फाहामथाय लानो हानायनि आगानफोरखौ लानो थाखाय फालिनाय जायो। बे साननि थांखिया गोग्लैनाय सुबुंफोरनि थाखाय सांग्रांथि आरो होबथानाय, फाहामथाय आरो मददनि गोनांथिनि बादै सांग्रांथि लाबोनाय। बेनि अनगायैबो दिनैनि सानखौ इन्टारनेशनेल इन्टारनेट डे, RSPB फीड द बार्ड्स डे आरो वर्ल्ड फरेस्ट्स डे महरै फालिनाय जायो। नोंथांमोननो बडलेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां। TVSनि गारि लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। चिरां जिल्ला बिजनीनि बागुरुम्बा TVS गारि श'रुमा नोंथांमोननि थाखाय दुर्गा फुजानि धामाका अफार लानानै फैदों। बाइक आरो स्कुटि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा TVS गारि श'रुमा धामाका अफार होना नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोजां खाबु होगासिनो दं। बिजनी स्टेट बेंकनि साखाथिनि CRPF केम्पनि उल्था सोनाब फारसे थानाय बागुरुम्बा TVS श'रुमाव डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा TVSनि गारि लानो हागोन। नोंथांमोना बागुरुम्बा TVS श'रुमाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बायदि TVSनि गारिखौ लांफैनो हागोन। TVSनि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा TVS श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि, फुल टेंकि पेट्रल फ्रि एसुवेल गिफ्ट आरो TVS कम्पानिनि गासैबो मडेलनि एक्सचेन्जनि खाबुआ एभेलेबल जागोन। आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों फाइनान्स लागिरिफ्रा डाउन पेमेन्ट होनानै खम बेसेनाव TVS कम्पानिनि गारिखौ लानो हागोन। लोगोसे आबुङै मिन्थिनो आरो बुकिं खालामनो थाखाय 7002132259 एबा 8638131734 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लानो हागोन।